ओरैबायदि मोजाङै बेखौथ' आरोबाव मोननाय नंला जेरावबो आयु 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 मामिखौ होनदों आयु हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दासो आङो नै एसे दिनैहाय फिसा ब्लग लानोसै होननानै सानदों आरोना थ' नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां गोदोनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नायलांदो दिनै फिसा ब्लगा नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो खालामलांबाय थानोसैलाय आङो ओमफ्राय नै आं आखायाव मा जिनिस लादों बे जाहैबाय फुराना ब्लाउस ओमफ्रायथ' गाबोन थारमाने हाबा जाहैनांगौ दङ बेखायनो ब्लाउस गोदानबो बायनाय जायाखै ओमफ्राय मिलायनाय जेबो नागिरना मोनाखै आङो ओमफ्रायहाय जा नागिरला बायनायावहाय मोनसे आलदा कालारनि ब्लाउसखौसो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय नागिरै बे नैबे गांसेखौ मोनबाय आरो ना नै कालारा बेबायदि बे सिंनि बेबायदि गोदोनि स्टाइल नै ओमफ्राय गोदोथ' रानथेंमोन नालाय दा नै जायगायाव बेसेबांबा गुवार दोनखादों ओमफ्राय दाथ' मोदोमा हामला गोदोनि बायदि नंला नालाय दा बेखायनो आङो बेखौहाय खेंफोरगासिनो आरो ना ओमफ्राय नैबे फारसेखौ खेंफोरजोबनो हाबाय नै खेंफोरनानैहाय दा बेखौहाय माबाफिननांसिगौ सुथेफिननांसिगौ नै फारसे खेङाखै नै बेबायदि नैबावनो दङ ना नैबावनो नै दा बेथ' हामखाला ओरैबायदि टाइट जाखाबाय दा नैबेसो सिमावहाय सुनांसिगोन आरो बेबायदि नैबे सिमाव सुनांसिगोन नै बडि सडि गासिबो हामला मोनसेबो ओमफ्राय दा बेखौनो खालामगासिनो आङो माने खालामनो टाइम मोनखायाखै दसे दसे खालामसैलाय दोनसैलाय बेबायदिसो आरो दा बेखौ खालामग्रोनानै लानोसै आङो ओमफ्रायहाय दा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै मा खालामनो फिसालाया गगा मोनगासिनो थांना थाङाबो सानदों थेवबो आं रेडि खालामनानै दोनसै आरोना जुदि एसे मोजाङाव थायोबा थांसै ओमफ्रायहाय जुदि हालोदा थिग जायाबा फिसालानिहाय थांला आरोना आङो हाबायावहाय बेखौनो सानदों आं नायनोसै मा जायो गासिबो दा बिमाफ्राहाय माने फिसाफोरनि माबाखौसो नायनानैसो ओंखारनांगौ जानानै फैयो नालाय जायखिजाया खामानिफोरानो फिसाफोरनि मथेसो नायनानैहायसो खालामनांगौ जायोना बेखौ खालामगोन आं बेयाव थांगोन आं होनबाबो जाखाया आरोना बेबायदि साननानै लाब गैया सोलाबगोन ना सोलाबा जागोन ना जाया बेखौ साननानै लाखानांगौ आरोना बेबायदिसो थांथारगोन आं मागोन आं बेबायदि होननानैहाय बुंनो हाया मालाबाबो बिमाफ्राहाय गासिबो बुस्थुआनो बिदिनो आंना माने लास्ट ममेन्टआवहाय बानायब्रबलाबायनायनो मालाबायनायनो बेबायदिसो जायो आरोना मानसिफोरना गोबाव समनिफ्रायनो खालामनानै दोनखायोना ओमफ्राय आंबो सानो गोबाव समनिफ्रायनो खालामनानै दोनगोन आंना बिदिनो आरोना जाया मानोबा जाया बिदिनो आंना माने लेहुवा होननानै बुंनांगोन सिगांनिफ्राय जेबो रेडि खालामनानै दोना ओमफ्राय आङो दा बेफोरबायदियाव फैसा वेस्टबो खालामनो बाखाथारसै आरोना गोदोसो मोनफानि मोनफा हाबानि गोदान आलदा गाननो लुगैयोमोन ओमफ्राय दा जायखिजाया मोनबानो जासै सानसै गोदोनि गोजामखौबाबो जायखिजाया बुरखांफिननो हाबानो जासै आरोना बेबायदि ओंखायनो बेखौ खेवनानै लानोसै आङो जुदि थांनाय जायोबा बेखौनो गानसै जुदि थांनाय जायाबा जायासै आरोना मालाबा गाननो हाबाय नङा होमबा सोर मानसिया गैया नामा हा मा खालामलायखो बियो गगा मोनदों मा नोङो गगा मोननाया नै मैयासो हमिय'नि मुलि लानानै फैदोंमोन आङो जायोना जाया ओरैनोलाय मोनायावलाय गन्थङा माबायाखै थाबथायाखै दाख्लै हरावहाय गन्थङा थाबथासो गारदोंमोन नालाय मैयावहाय थाबथायासै आरोना ओमफ्राय मा जायो नायसै गाबोनफोर आरोबाव आयु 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 नै आवाथिनि ओंखाम गोरलैनि आवाथिनि सावनायनि नै बन दानखादों हाय होनदो दे पाउट खालामदो बे किसिसो खालामदो आवालै बे सिगांनि भिडिअ'जोंनो आङो थारमाने
एड खालामबावनो सानदों नैबे आंनि कालेक्शनखौहाय नायलांदो दे दा आङो नै लोगोफोर थफ्लासो लानानै फैदों बेयावहाय मा दं आंनि बिजनेसनि एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांसैलै आङो दाथ' दाख्लैफोर नोंथांमोनजों आङो शेयार खालामखादोंमोन ना जे आङो फिसा बिजनेस खालामनो सानदों होननानैहाय थ' बियो माखासे हाबाय नै बे हानायखिनिखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना आङो जुदि सोरबाफोर नांगौबा मोनगोन आरो दा हानायखिनिखौ नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्रायहाय दा माखासे लासै माने एसे थाब जाबोगोन एबार सानथाम सानब्रैनि उनावहाय आरोबाव मोनबावगोन आरोना गोदान कालेक्शन ओमफ्राय आंबो लोमजानानै दंमोन नालाय बेनि थाखायनो दा नै जाथ'वाखै आरोना दा नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो र' आङो बेथ' नङा बे आं जोमखानायसो दे आं बेखौ जास्ट माबा देखायनो थारमाने बेजोंहाय मोनसे गांसे दंबावो बेखौबो हायाखै बेजोंनो एखे जागोन ओमफ्रायहाय दा बेथ' नै आं जोमखानायसो बेखौहाय बे आंनिसो आरोना जास्ट बेजोंहाय आं मिलायहोनो होननानैहायसो मोनसे जिनिस दं नालाय ब्लाउस दङ बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो र' ओमफ्राय जे अर्डार दंखायो बेखौ देखायनि आङो नैबे जाहैबाय हिन्जाव गोदाननि थाखाय बानायदों बेखायनो एसे नैबेफोरखौहाय डिजाइन होनाय जाबाय आरोना सायावहाय गांलाबनो एसे नै गाहायावबो ओरैहाय बेबायदि जोमनाय नङाबालाय जोङो नर्मेल जोमनोबा बेखौ होआबाबो जायोमोन आलदा डिजाइननि बानायबाबो जायोमोन आरोना ओमफ्राय दा हिन्जाव गोदाननिखाय एसे आलदा एक्सट्रा अर्डिनारि बेखौहाय होदेरनाय जाबाय आं होनदोंमोन जुदि सोलायनोबा सोलायफिननो हागोन होननानैहाय खेंनानै होफिननो हागोन आरोना आलदा ओमफ्राय नांला होनबाय जाय अर्डार खालामदों ओमफ्राय बिदिनो जासिगोन होननानैहाय थ' बेखौनो दा लांसिगोन आरो बे जाहैबाय हिन्जाव गोदाननि थाखाय नै बेबायदि गाहायाव बेबायदि होदों नै लिंलाब गोलावबो होजायोमोन होबालाय बेखौसो होनाय जाबाय खिन्थु बे जाहैबाय हिन्जाव गोदाननि थांबाय बेनिफ्राय बियो खालि माबाल' जोमग्राल' अर्डार होदों ओमफ्राय माबा ब्लाउस गैया आरोना ब्लाउस एक्सट्राबो बिदिबो खालामनो हायो शेडबो खालामनो हायो बेबो अर्डारखा नै वाइट कालारनि बेनिया मा जादों नै आखायावथ' बिदि थाबायना नैबे डिजाइनाहाय ओमफ्रायहाय नैबे बुस्थु डिजाइनखौथ' जोंनियाव नुवा जाहैबाय खिन्थु बे बुस्थु डिजाइना जोमग्रायाव होनोबो थोहैला जाहैबाय आरोना सियावहाय जुदि माबाबा मा होनो बेखौहाय एक्सट्रा बे जोमग्रायावहाय होदेरबावनांगौ जायोमोनब्ला आरो एक्सट्रा सि नांदेरबावगौ जागौमोन बेखायनो ओरैबायदि माबा जाबाय दा बेखौ बिखुङावनो होनाय जाबाय ओमफ्राय नैबे जोमग्राया एसे प्लेन जाबाय आरोना बे डिजाइन थाबाय ओमफ्राय जोमग्राया ओरै एसे प्लेन जाबाय नै बिदि गाहायावहाय बिदि होबाय बेखौहाय बेनो गावनो डिजाइन जाखाबाय नालाय मोजां नुबाय आरोना बेजोंहाय प्लेनजोंहाय नै बेबायदि बियो बेबो अर्डारखासो ओमफ्राय माबायाहाय थोनाय थोयै नै ओरैनोथ' आंना गासिबो माबा जाजोबखागोन बिखुङावहाय बिदिनो जाजोबखायो ओमफ्राय सिङाव गासिबो सि होजोबनाय थाखायो नै बेजोंबो जोनायनि जेबो माबा गैया आरोना माने चान्स गैया मोदोमफ्राव जोनाय आरिनाय बेनि जेबो चान्स गैया आरोबाव थोनाय थोयैनिबो जेबो उसुबिदा गैया नांगौबा थोआबा नै बेसेबांबा गुवार जि गालांखानाय दङ बेखौहाय आरामसे खेवनानै सुफिननानै लानो हायो आरो बेखायनो बेखौहायथ' 32ब्लाबो गानजागोन मानो होनबा बिखुङाबो गुसेबखा बिखायाबो बांद्राय गुवार नंखाया 32ब्लाबो गानजायो 34ब्लाबो गानजायो 36ब्लाबो गानजायो ओमफ्राय 38फ्राबो गानजाबावगोनसोदां मानो होनबा गुवार दङना नै जायगायाहाय बेबायदि आरोना ओमफ्राय बिखुंफ्रा गुसेबखा नालाय ओंखायनो जेबो उसुबिदा जानाय नङा आरो बेयावहाय माने मानसि फिसाब्लाबो बेबायदि नै सिङाव गासिबो बेनिफ्राय बेसिम गासिबो फुल सि होजोबखायो ओमफ्राय दंबावो बे जाहैबाय मोनसे ओरैबायदि बे नैबे आखान्थि गोलाव नै बेखौथ' आरोबाव मोनला ओरैबायदि मोजाङै बेखौथ' आरोबाव मोननाय नंला जेरावबो बे सियाहाय बेनिल' जख'खामोन आरो गैलाबो बेनि थाखाय जेबो बेखौहाय जेरावबो नुनायबो नंला आरोना बे आखान्थि गोलाव बानायदों नै बेबो बिदिनो बिखुङाहाय माबा गैया मा होनो गुसेब
बिखुङा बिदिनो नै माबायदि नुयो नै खथ' मोजां ओमफ्राय आङो बेजों जोमनो थाखाय बेखौनो देखायनो लाबोदोंमोन नै बेबायदिबो बेजोंबो बिदि खालामजायो माबा जायो आरोना बेजों सेट खालामजायो ओमफ्राय बे आंनिसो दे बे आं जोमखानायसो बेजोंनो एखे आरोबाव बानायबावदों आङो बेखौ सोरबा जुदि लायोबा बेजों माबाबावनो होननानैहाय ओमफ्राय बे आं जोमखानायसो नालाय बेखौ आङो हरला आरोना ओमफ्राय आलदाखौहाय नै बेना बिदि होनायमोन ओमफ्राय लिंलाब गोलाव गोलावबो होजायो बैखौ आलदा होनोसै आरोना नङाबा आरो गावनिखौनो हरदों होननानै सानगोन सोरबा जुदि नांगौ जायोबा गावनिखौनो हरदों होननानै सानगोन बे आंना बिदि नालाय आङो बैखौहाय आलदा होनोसै नै बिदिखौहाय ओमफ्राय बे आरोना ओरैबायदि मोजांखानाय ओरैबायदि आंसो फसायखाबाय आरो बेखौ रावनोबो जेरावबो मोनखानाय नंला सियाबो बेनि जखल'खामोन फिसा खाल'खामोन आरोना बेखौनो खुनुरुखुम बानायबाय जाबाय आरो नैबेनाबो सिया ओरैबायदि गुवार दोनखादों गुवारजोब मोदोमावबो बडियावबो गुवारजोब बेयावबो गुवारजोब आखाइफ्रावबो बे मोनसे जाहैबाय बे अर्डार नङा दे बेखौ जुदि सोरनोबा नांगौबा बेखौहाय लानो हागोन बेखौहाय बे अर्डार नङा नै जुदि प्राइसफोरखौ नोंथांमोना सोंहरनोबा आङो स्क्रिनाव नाम्बार होनानै दोनखागोन दे बेयावहाय सोंहरबानो जाबाय वाट्सएप खालामहरबानो जाबाय थाबनो खालामहरबानो जाबाय नङाबासै वाट्सएप माबायाव फेसबुकआव होबाय थाबनो अर्डार फैखागोनलाय आरो नै बिनिफ्राय दंबावो नै बे गांसे नै बेखौबो आङो बेजों एखे मिलायनाय जोमग्रा लाबोआसै बेजों मिलायहोनो नै आं बिदिसो बेखौसो बानायबाय आरो नै बेना जिङावहाय नै ओरैबायदि मोजांखा नै जिङावहाय बेबायदि स्टाइला प्लेन नङा आरो ओमफ्रायहाय गाहायाव नै बिदि होदों फुलटुंनो बा बिदि होदों आरो नै बेजोंबो मिलायहोजायो बियो बेजों एखे बेजों मिलायहोजायो आरो नङाबा नांगौबा आरोबाव बेनि सिनिनो जुदि जोंनायखौसो नांगौ होनोब्ला बेनि सिनिबो बानायनो हागोन बेनि सिनिबो जोमग्रा आखान्थिया नैबेना गुसुं बिदि बेनोमोन आरोबावथ' हानायखिनिया बेनो साननै सानथामनि उनावहाय आरोबाव मोनफैबावगोन बे माने माबा मा होनना बुंगोन बेखौहाय बिदि बानायखानायखौ लाबोनाय जाया नालाय बेखायनो टाइम लायो आरोना बिराद मोजां सफ्टथार माबायाबो सियाबो ओमफ्राय सि होजोबखायो गासिबो नै सि होजोबखायो गासिबो सिफ्रा आग्लाय फिग्लायग्ला सिङावहाय जुदि बेखौ माबानो एफा गिदिर गाननो बायोबा बेखौ हास'नानैबो लाजायो आरोबाव मोदोमा एसे गिदिरसिनबा बेखौहाय फुवारनानैबो लाजायो सुबिदा दंजोबो आरोना बिदि बिनिफ्रायथ' आरो बिदि सुनाया गैला नै एमब्रयडारिसो दङ बेखौबो नोंथांमोना जुदि खालामनांगौबा ओमफ्राय मोनसे हानाय दं नै बेखौ आं खिथानि बे जाहैबाय एसे नै सिम्पोल आखान्थि गोलावनि बिराद मोजां नुदों नै बे ओमफ्राय आखाइयावबो एसे आगर होदों नै ओमफ्राय डिजाइनबो होदों नै बेयावहाय लेस बादि नै बेबायदि मा कालार नांगौ दा आङो रेड कालारनि अर्डार सुगासिनो ओमफ्रायहाय नैबे रेड कालाराबो बेयावबो सुनांगौ ओमफ्राय नैबे पिंक कालार मोनसे लाबोदों आङो बे अर्डार गैया जुदि सुनांगौबा सुगोन बे पिंक कालारा ओरैबायदि मोजां नै सियाहाय आं मोनथिया आं गानफेराखै बडि केयारनिनो आरोना बुस्थुआहाय ओमफ्राय बै बडि केयारफोर बायदि नङा बेनाहाय सिया जोंनायसो एसे कटनैनो जोंनाय आरोना बिराद मोजां ओमफ्राय आङो बेवहाय सुनानै आरोबाव गोदान लाबोबावनो सानदों आं बिराद मोजां मोनदों आरोना सिखौहाय बिराद मोजां बै बडि केयारफोर बायदि नङा माने रोजाबो बुस्थुआहाय बेयाव बिराद मोजां नुगोन खिन्थु सुयोबा मोजां सिम्पोल सुनोबा सिम्पोल सुबाय ओमफ्रायहाय सोरबा जुदि एसे माबानि थाखाय बेरफुनाय होननानै नांगौब्ला नैबेयाव आङो ख्रिस्टमासनि थाखाय होफैदों नालाय गाननो बेखौहाय एसे बेरफुनाय खालामबाय आरो नै आखाइया नै बिराद मोजां नुदोंना नै बियो बे गेजेराव एसे एरबाय नै बेबायदि
बिखुङाहाय ओरै गल नालाय नै बिखुङावहाय एसे बेरनाय बिदि होबाय बे बिखुंनि बे अर्डारखा नालाय ओंखायनो आङो माने ब्लाउसखौ लाबोनानै होफैखादों बिसोरो ओमफ्राय दा बेखौहाय आं एरदों आरो गेजेर गेजेराव नै अबेबा ग्रीन होदों अबेयावबा येल्ल' होदों बेबायदि ग्रीनजों येल्ल' बेबायदि होदों ओमफ्राय नै बिदियावबो बे जिङावबो बडि केयारनिया ओरै माबा थायो नालाय नै बेफोरबायदि थायोना नै बेफोरबायदि थायो नालाय ओंखायनो बेयावहाय बिदि बर्डार सुदेरबासो थिग नुयो आरोना मोजां नुयो ओंखायनो बेखौ बर्डार सुबाय बेबायदि डिजाइन होबाय फिसाबो सुजायो फिसा फिसा सुनोबा ओमफ्राय बेरनाय सुनोबा बेरनाय सुजाबाय सिम्पोल सुनोबा सिम्पोलबो सुजाबाय ना मा होनो ना थ' बेखिनियानो आंनि जिनिसफ्राहाय आंनि दा बिजनेसफ्राहाय नोंथांमोना जुदि नांगौबा माबाफोर अर्डार खालामबानो जाबाय दे थ' बेनोसै दिनैनि भ्लगाहाय नेक्स्ट भ्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर